खुलुमबाय आंनि मुंदां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गपाल स्वर्गियारिखौ समाजनि नेमखान्थि बायदियै मैया नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबथा बिदाय होबाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ नखराव नुजाथिनानै गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रौता बागान गामिनि गपाल स्वर्गियारिया गोब्राब बेरामनि नारसिननायाव अबथिरायै रुंसारि जाबाय। गपाल स्वर्गियारिया किडनिनि बेरामाव भुगिनांनानै गुवाहाटियाव थानाय एप'ल' देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय 18 दिसेम्बर खालार हरनि समाव 11 रिंगायाव जोबथा हां बोयो। जेरावबो आखा-फाखा बर'नि सासे सुबुं सम्पद गपाल स्वर्गियारिया अबथिरायै 37 बोसोर बैसोआवनो रुंसारि जाबाय। गपाल स्वर्गियारिया रुंसारि जानायाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' महरगिरि आफादनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। गपाल स्वर्गियारिया बर' हारिमुआव सासे राफोद आखा-फाखा रोंगौथि गोनां सुबुंमोन। खाम, सिफुं, सेरजा दामनाय फोरोंगिरि, मुसुखा दागिरि, सावगारि एरगिरि, मेथाइ लिरगिरि, देंखोगिरि, खाम, सिफुं, सेरजा बानायगिरि, मोजां सासे मोसागिरि, फावखुंगुर, बिथोनगिरि, प्रडिउसार, केमेरामेनमोन। बर' सुबुं मोसानाय दामनायनि रोंगौथि गोनां फोरोंगिरि, जेरावबो आखा-फाखा रुंसारि गपाल स्वर्गियारिया आथिखालाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाव बुंथिगिरि आरो उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि लेङाइ नेहाथारि बिबान रुजुनानै खामानि मावबोदोंमोन। नैथि रादाबाव दं मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। मख'नो गोनांदि काछार पुलिसआ 39 आसाम राइफल्सनि हेफाजाबाव फोथायथाव इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै मोनसे जर'खा अपारेसन खालामदोंमोन। जायनि फिथाइ महरै नागा नेशनेल काउन्सिलजों सोमोन्दो थानाय 3 सांग्रां केडारफोरनि जाफुंसार गिनाय सोमजिदोंमोन। बे अपारेसना आसाम मणिपुर सिमाजों नांजाबनाय खौलं आरो नामदैलं गामिफोरनि जेंना गोनां ओनसोलफोराव जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ फावनिं रंमाइ 45 बोसोर बैसोनि, दितिउ अवां रंमे 40 बोसोर बैसोनि आरो नामजावरि गांगमे 40 बोसोर बैसोनि होना सिनायथि होदों। काछारनि एस.पि. नुमल महातानि बादिब्ला रां दाबिनाय खामानियाव लोब्बा थानायनि थाखाय मिथिजानाय बे उदखारिफोरखौ सासे गोजौ थाखोनि एन.एन.सि.नि बारग' केडार गैदिं सुंफक रंबेनि बुथारनायजोंबो सोमोन्दो दं होनना सन्देह खालामनाय जादों। जाय 12 दिसेम्बर खालि नामदैलं गामियाव गुलि नांजानानै थैदोंमोन। थामथि रादाबाव दं बिजनीनि इ-रिक्सा सालायगिरिफोरा सासे लोगो इ-रिक्सा सालायगिरिनि बुथारग्राफोरनि बेरेखायै न्याय नांगौनि दाबिजों सोहोरनि बिष्णुपुर ओनसोलाव हेंथा सोमावसारदोंमोन। हेंथा दिन्थिफुंनायाव गोबां अनजिमानि सालायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। इ-रिक्सा सालायगिरिफोरनि आफादा बे दाबिजों हेंथा दिन्थिफुंदोंमोन दि पुलिसआ बुथारग्राफोरखौ नागिरनायनि सोमोन्दै गोख्रै राहा लानांगौ। मख'नो गोनांदि थांनाय 13 दिसेम्बर खालि मतिलाल बर्मन मुंनि सासे जायगानि इ-रिक्सा सालायगिरिखौ उन्दुबाय थानाय समाव खास्रि-बिस्रि बुथारनाय जादोंमोन। जेब्ला बिथाङा गावनि बियादैनि खाथियाव उन्दुगासिनो दंमोन अब्ला बिथांखौ गोबौ मुवाजों गाग्लोबनाय जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा मुंख'दोंमोन दि एसेबां साननि उनावबो ओनसोलारि पुलिसआ जाथायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ नागिरना दिहुननो हायाखै आरो बेखौ रैखाथिनि मोनसे जोबोद गोब्राब गोरोन्थि बुंदों। सोमावसारग्राफोरा आफादनि सोमावसारारि सोद्रोमाफोरा गावसोरनि सोरगोआरि लोगो मावथिनि न'निफ्राय फानबारि पुलिस थानाथिं मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय बिजनीनि महकुमा पुलिस मावख'गिरि
प्रसेनजित दास आरो फानबारि पुलिस थानानि बिबानगिरि सादन दत्तनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया सोमावसारगिरिफोरखौ लामायाव होबथादोंमोन। सोमावसारगिरिफोरखौ पुलिस हानजाया बिष्णुपुर बाजाराव होबथादोंमोन। अदेबानि मावख'गिरिफोरा सोमावसारगिरिफोरखौ खोथा होदोंमोन दि दायनिगिरिफोरखौ खानाय आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनायनि फारसे राहा लानाय जागोन, मानोना सोमावसारगिरिफोरा बिष्णुपुर बाजाराव हेंथा दिन्थिफुंनायाव जिरायदोंमोन आरो दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौ होनना दाबि खालामदोंमोन। जेब्ला बिथाङा उन्दुगासिनो दंमोन अब्ला बिथांखौ गोबौ मुवाजोंनो गाग्लोबनायनि उनाव इन्थेरा जादोंमोन। बे जाथाया बिजनीनि 1 नं दलंजार ओनसोलाव जादोंमोन। 24 बोसोर बैसोनि मतिलाल बर्मन मुंनि सासे जायगानि सेंग्राया हरसे उन्दुबाय थानाय समाव गाग्लोबजादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा बिथांखौ गोबौ मुवाफोरजों गाग्लोबदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।